Hey guys, finally दिनै जोंनि जे गोदान gospel song बे songखौ जोङो रिलिज होबाय। बे जे song बे गितनि लिंकखौ आङो अलरेडि डिस्क्रिप्शनाव होनानै दोनखाबाय। बे चेनेलनि नामा जाबाय gospel growth। बे चेनेलाव आपल'ड खालामनाय जाबाय, नोंथांमोना अननानै चेक खालामदो आरो नोंथांमोना जे गितखौ खोनासंनानै नोंथांमोना चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांदो, लोगोसे नोंथांमोना बे मेथाइखौ शेयार खालामनानै होगोन जोङो मिजिंथिबाय। बे आंनि खोमसि जिउनि होननाय जे सं, बे संखौ बिथाङानो लिरदों, नैबे ब्रादार एलबिसआ लिरदों आरो बे जे सं, बे संनि टिउन, बे टिउनखौ मस्ट टेलेन्टेड सिंगार एन्ड कम्प'जार आरो बेजों लोगोसे मिउजिशियानबो बिथां मिजिं बरगयारि, बिथाङा बे टिउनखौ होदों आरो बे संनि जे मिउजिक, बे मिउजिकखौ जोंहा मस्ट टेलेन्टेड केबर्डिस्ट बिथां आबिस्कार दैमारि बिथाङा होदों आरो बेजों लोगोसे बिनि जे गारां, बे गारांखौ आंनो होदों। ओमफ्राय दा जोंहा भाइ एलबिसआ फंनैसो बुंनानै होदो जे बे गितखौ माबोरैहाय कमप्लिट खालामनो हाखो। खुलुमबाय बयनिसिमबो दिनैनि इस्टार सानडेनि गोजोननाय, खुलुमनाय, रंजानाय बयनिसिमबो फार्स्ट अफ अल बावहरग्रोबाय। बे मेथाइखौ बोरै कमप्लिट खालामगोन बा बे मेथाइखौ जोङो मोगथां महर लाबोनायाव गोबां बेबायदिनो मोगा मोगि जानो गोनां जादों, गोबां प्रब्लेम्सफोर जोंनियाव फैदों, गोबां खस्थ'नि गेजेरजों जोङो बे मेथाइखौ दिनै मोगथां महर लाबोनो हादों। मिउजिकआवबो जोंहा गोबां सम लादों, डाबिंआवबो जोंहा खेबसेयाव जाया खननै बिदि लानाय जादों। बेयाव गोबां खस्थ'नि गेजेरजों जोङो बे मेथाइखौ दिनै मोगथां महरसिम लाबोनो हाबाय। बेनिखायनो आसा खालामदों बयजोंबो अनसायजागोन, बयनिफ्रायबो सापर्ट मोनगोन होननानै आसा खालामदों आरो जोङो। लोगोसे बे समाव खावलायनो गोसो जादों जोंनि जि बे अडिअ' बिनि जि लिंकखौ बिथां ब्रादारनि डिसक्रिपसनाव गाहायाव होनानै दोनखाबाय। अननानै बयबो थांनानै सापर्ट खालामहैगोन, मानोना बियो मोनसे फ्रेश गोदान चेनेल। बेयाव जोङो दासिमबो मुंबो भिडिअ अडिअ होनाय जायाखै, बेनो जोंनि फार्स्ट अडिअ'। बेनिखायनो बे गोदान चेनेलखौ बयबो सापर्ट खालामहैगोन, शेयार खालामगोन, साबस्क्राइब खालामगोन होननानै बयनिसिमबो खावलायहरनाय जाबाय। हामबायसै। नोंथांमोना बयबो सापर्ट खालामलायदो जेन' जोंनि बे चेनेला ग्र' जायो।